1 vote 1 job होग्रा नालाय प्रमोदा 1 vote 1 job होयोनो मोनसे बर्डआवनो सासेनो जुदि साख्रि होयोबा आंथ' बुरिबाय आंनोबो साख्रि नांगौ ना 60 बोसोर बारबाय आङो होमबा आंबोथ' भट होदों बेबायदि फर्मुला बाहायग्रा प्रमोद बर'नि फर्मुला बे नंखाय सेउलि महिलारि बिथां बे जोंनि देबरगाव समस्थिनि आरो क'क्राझार समस्थिनि बे जोंनि बिखा बिपिएफनि बिखा बिटिसिनि बिखा बे बिटिसिनि बिखायाव जोङो बिपिएफनि बादै दस्राखौ देरहाहोनो हाया जोङो बावखुंग्रियावबो देरहागोन देरहाया सानदों नामा देरहागोन बेयावबो सरन बर'खौ सोर फेजेनगोन आरो दिपेन बर'आ जोंनि माबाखौ बोरै फेजेनगोन जोंनि केन्डिडेटखौ जेराव होनदों चिराङाव सोर दंबावो चिराङाथ' गासिबो गुगाबोजोब्बाय माथो गासिबो इउपिपिएलआनो फैजोब्बाय बा चिरांखौ बोरै देरहागोन विधानसभा बिसायख'थिया गेजेराव माखासेल' सान दंसै बिपिएफनि सासे गागि दैदेनगिरि हिसाबै नोंथाङा माखासे बियाबाव गिदिंबाय अभारअल रायजो राजानि अनसायनायखौ माबायदि मोनदों पिक्सारा माबायदि जागोन बिपिएफनिफ्राय मा फोरमायगोन बे खुलुमबाय बयखौबो खुलुमबाय मिडियानि गेजेरजों आं जेरैबायदि नुदों बिपिएफआ 11थायाव होदों 11थाबो देरहागोन आरो एनडिए हिसाबै साब्रै बिसोरखौबो देरहाहोनाया जोंनि दायित्व आरो जों देरहाहोगोन मानो होनोबा बे जोंनि कमिटमेन्ट बिदि हिसाबै 15थायावबो जों देरहागोन बे रोखा जाबाय आरो इउपिपिएल हिसाबै बिथांमोना मोनसेबो खामानिखौनो मावनो हायाखिसै बिथांमोना आबोल थाबोल बखिदों रन्जन दैमारिखौ सिफ बानायफैनोसैनो माबानि जेलनिफ्राय बख'नानै जुलाइआव माने बिटिसि गभर्नमेन्टखौ सिफायनोसैनो बेफोर आबोल थाबोल बखिनानै बिथांमोना समखौ खाथायदों आरो रायजो राजानि गेजेराव मोनसे गुलाय गुजाय लाबोनो नाजादों आरो बे आंनि थाखाय बे मुगैथाव आगुनि बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर' बिथाङा माखासे जायगायाव बिसायख'थियारि फोसावदिंनाय समाव गावनि बिबुंथिनि गेजेरजों बुंदों फैगौ जिथु बिसायख'थि इउपिपिएलनिफ्राय 12 मिनिमाम देरहानानै बिपिएफनि सरकारनि बे बिटिसिखौ दुर्बल खालामगोन बा दुर्बल जालांगोन होनना बुंदों थारैनो बे बेसेबां बिथांमोनखौथ' खोनाबाय थादों बे प्रमोद बर'ल' बुङाखै इउजि ब्रह्म बिथाङाबो बुंदों आरो जोंहा राजु नार्जारि बिथाङाबो बुंदों दा अंख'खौ बोरै नुयो आं नुनायावथ' दतमा 12बाथ' नैबे दा दतमायाव दं आं दतमायाव रबिराम नार्जारि बायदि सासे गोख्रों मावथि एमएलएखा बिथाङा बिथांखौ बोरै फेजेनगोन होमबा बहा 12था थाखो बेनो जोबखाबाय आरो सेउलि महिलारि बिथां बे जोंनि देबरगाव समस्थिनि आरो क'क्राझार समस्थिनि बे जोंनि बिखा बिपिएफनि बिखा बिटिसिनि बिखा बे बिटिसिनि बिखायाव जोङो बिपिएफनि बादै दस्राखौ देरहाहोनो हाया आरो बेहायबो रोखा जाखाबाय बिनिफ्राय गसाइगावआवबो देरहागोन आरो जेराव होनदों चिराङाव सोर दंबावो चिराङाथ' गासिबो गुगाबोजोब्बाय माथो गासिबो इउपिपिएलआनो फैजोब्बाय बा चिरांखौ बोरै देरहागोन आङो 3, 4 जोङो बावखुंग्रियावबो देरहागोन देरहाया सानदों नामा देरहागोन बेयावबो सरन बर'खौ सोर फेजेनगोन आरो दिपेन बर'आ जोंनि माबाखौ बोरै फेजेनगोन जोंनि केन्डिडेटखौ होमबा माजों 12था देरहागोन अंकखौ बोरै खालामदों उल्था अंक खालामखायो बिसोरो 1 vote 1 job होग्रा नालाय प्रमोदा 1 vote 1 job होयोनो मोनसे बर्डआवनो सासेनो जुदि साख्रि होयोबा आंथ' बुरिबाय आंनोबो साख्रि नांगौ ना 60 बोसोर बारबाय आङो होमबा आंबोथ' भट होदों बेबायदि फर्मुला बाहायग्रा प्रमोद बर'नि फर्मुला बे नंखाय हाखाया जाखाया आरो बिटिसियावबो सासेल' देरहाबाबो प्रमोद बर'आ गाव सिफ जायामोन सिफ जायो होननानै फोलादोंमोन दिनै बिथाङा बिटिसिनिबो एमसिएलए आरो बिथाङा दिनै रायजो सभानि एमपि आरो बे एमएलए जागोन बबे मोनसेयाव थागोन एमएलएखौ नांगौ ना एमपिखौ नांगौ ना एमसिएलएखौ नांगौ बिथांनोलाय जोंथ' जेबो बुजियाखै बे फर्मुलाजों थांग्रा मानसिया जनसेबा खालामग्रा नङा बिटिसिखौ जौगाहोग्रा नङा हारिनि बाथ्रा सानग्रा नङा